Hai लोगोफोर आंनि चेनेलाव बयनिसिमबो बरायनाय जासिबाय दायो आंनो ना हमनो फैदों आरोना बान्दो बलायदों बे बान्दो बलायनायावहाय ओरैबायदि ना हमदों नै बा नै नितुराज मुसारि नै माबायदि मोनदों सोरनि खाफालाव मा मोनदों सोरनि खाफालाव बारलि मोनदों सोरनि खाफालाव खुख्ला मोनदों रावबो बुंनो हाला आरोना जाय मोननाया मोनदों मोनैया मोनि ओरैबायदि हमगासिनो नै Ada cowok, mana menang jago? Menang kau? Dia lagi ane naya ane, orai mansi dong, orai homlagas ne, jaga jalai di prane, orai ne. Orai ne sarnya. Deh, kumoi nih apa udah? Deh. Gamini rasnya kumoi ane. Lagau baik. Nih, risah ayo yang lain dong. Nih, iman gusone gejam hap kawai, na gider khadeng na bahai, bekhane gejam nane dong nih. Zoom kalaman dong. Saसे madaiनि नाखौ नायनो नागिरदों र' बेसेबां मोनदों बिसा बहा थाखो खबाइलाय नै दासो सारजेननाय नालाय एसे मोनजेनबायानो नै बे मादैयानो सारदों जोंना सासे माबायदि खादा खोबथेना फैबाय लाजिनानै ना मोनिनि हमनोथ' रोंखाया दैयानो सियाखै हनै Sarah aku tulis ah. Gede nasi, orang gede nasi. Nih masih nang bayi nu guminau, naik nusir roh, bisi gidir. Na kecil hendak, entrai fuklabu hendak jadi deh, gidiran hone. Kumoi, isi cika. Nih, dana orang daun keberjebai, lasi ni, dayu orang pura korban tangtar langsingkan orang, lasi orang daun langsung skim sire. Nih, ada ya, jenisnya sarna nu gibai nu, dia kan gina ni, beriaus thamai. Dia apa oi thasar gus zayar na. Nih, ribu monbo baru. Ucel. Nih, ribu naya pijen bay nih, umbai nih. Ori nih, nang pijen bay. Duhai gumai mendeng mah ar nih dah sasa adi monbo bay.
सासे फंबायाबो ना हमनो फैनाया माबा भिडिअसो खालामलाबाय थाबाय गैला बे दैयाखौ गिबायनो बेहाबो बरायना थाबाय मा नामलाय चेनेलनि नामा मित्रास मोसाहारि इउटिउब चेनेल बरायना थाबाय आङो दायो दंफैयो बल्डिगावआव नाम्बार 2 बल्डियाव ना 1 नम्बर अ नाम्बार 2 गोलैयो आरो गोग्लैयो नाम्बार 2 बल्डि गोग्लैयो नाम्बार 2 बल्डियाव ना हमनायाव दंफैयो माने आंबो नायफैदोंसो हमाखै माने गियो गोजांनाया बारा जाबाय खामनाया बारा जाबाय दायो बोराय बेन्थ' माबा माबि एकदमबारे सेंग्रा सिख्लायै ना हमदों आरोखि ना दे होमब्ला लोगोफोर नायलाबाय थादो फंबायनाबो चेनेल दं आरो ना मा चेनेलमोन बि बसुमतारिनो फंबायनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो आरो लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे बयबो सापर्ट खालामलांनो हायो बायदि आरो बारायलांबाय थानायनि बायदि नाया दासो फैलागासिनो ओंखारबोलागासिनो नाया दासो मानसिया आवलायबाय थाजानायखाय मानसिया ओरैबो आवलायबाय थानायखाय ओंखारबोलागासिनो बिसिनाव गोजांनायबो गैया आरोना ओरैबायदि गुसुआवनो जा गोजोमो नै आरो सासे मोनबावबाय नै दहायनि आदै मोननायानो आरो दायो मोनबावबाय नै मासेबाव गुमै नाङासै नामा नोङो गैया गुमैनाव नाङासैनो दहाय मासे मोनबाय आरोना बियो नै बिसोरो मोनबाय दे आदै ओरै एसे देखाय नै गिदिरानो नांदों सिरफुल गैया बा नुवाखै गोजांनायावनो माबा बडिसो माबा देखायलायबाय हमस'लायनो हायो ना बामिखौ नायलांबाय था सोरनि खाफालाव गोलैयो दायो नैबे मादैयानोमोन दांनायग्रोग्राया मोनदांग्रोग्राया दे हमफिनदो मोनफिनगोन बे मोनबाय जेखायाव सोबायानोसो नै बामि ना बामि आरो दंबावनो हनै मोनदांबावबाय नै सासे बामिखौ हमनो रोंबावानो ओरैबायदि ना हमग्राया जारलासो बडिसो देखायबायो माबा ना हमनायानो गोजांनायाव मानि नै होबायानोसो दे सिरफुल हमनानै थिखोदो दहायनि बायदि
Nơi bám hôm nó gì ra muốn đăng mấy mình đấy. Đẹp sao rồi? Được. Dạ, này là cái em đây là anh gì à? Bà hả sao? Không phải bị chết gì quá. Thế nào anh bắt xe à? Cái thằng xe rồi. Cái không có xe. Nala kira bu nih plastik sih alasan numba dufung. Ôi, này mà khen kìa. Nơi đã số hộp ra lại gas nữa này á, giật khăn nữa, barley nằm ăn nữa. Đau khơ bơ đi, khơ bơ rồi này như dừng bơ. Ồ này anh giá ơi, ông bà mình bay nữa đấy. Besere bisini haysakay bisini familiyaनो देन्जार हमखायो बिसोरो बोसोरे बिनि नामखौ आदै जिरा होनना बुङो नांदरबारिनि आरोना बे जोंनि गामिनि खोलानि नै लोगोफोर नायाबो थाबथालाबायजोबनानै दङनो बेखायनो बहाय ओरैबो गोग्रोमजोब्बाय नै बेंजोब्बाय नायलांदो नै सोर मोनो बहाय नायाखौ मासे नांखागौ गिदिर होनखाबायलै हनै गोजोमखायोल' इमान गुसु दैयावनो लाखिखा जे साग्राफ्रा मोनैनि बहायनो नै हब्रा जेनबायसो दे दिखोदो ना सोरना देरसिन देन्जार गिदिरखौनो दिखोखा
दे आमाय दैखोदो मासे नै माथो खांख्राइसो फैबाय नाखौ दैखो आमाय नाखौ दे थिखोदो नै हनै मासे मोनबायानो दे नायाखौ बहा लायो नुवाखै पकेटावसो लाबावो नायाबो ओरैबायदि ना लाग्राबो लाबोखाखै आरो ना खबाइबो गैया खोमा होबोथारबाय जोंना सासे नै जोंना सासे बानायाव साग्राखौनो बहा सायो दै माबा हगारनायावसो साबावो बे देन्जारसिनलाय ना हमग्राया दे ओरै नायहरलाय दे ओरै नायहरलाय ओरै